गुड मर्निं लोगोफोर दिनैनि दिनाव दिनैथ' बयबो मिथिखायो सरस्वती होननानै सरस्वतीनि मुङाव बयखौबो खुलुमहरनाय जासिहरबाय लोगोसे नै दा बेरेफुंजानि स्कुल फारसे थांनो ओंखारबाय देखायसिगोन आं दा आरो दिनै संनाय खावनायाबो जोंसो जागोन जों माबायदि सङो दा नायलांदो थौदो बिदिब्ला लोगोफोर सफैबाय स्कुलाव लोगोफोर नै गेटआ मेन गेटआ बेनो जोंना ओमफ्राय सिङाव नायलांसै दाबो जोबाखै नै खामानियानो मोनायावबो मावजोबनो हायासै नायदो बेफोरनोसै देग्लायनि साजायनाया जोंना नै मन्दपआ नायदो बेनोसै फुरा रेडि जाजेनबाय लाब्रानि बियो लोगोफोर ओरै फुरा हाखांजोबनानै दासो नै कफि फुरा रेडि जोबखासै आरो बैयाव खिस्रि नैबाव लाब्रा जोंना दिनै फालायानो नै संनायसो Yang gelis. Hagi, Hai putri sampai. Hai, sudah ada apa? सुरु जाजेनबाय सावनाया जोंना बरिया गोथाव जाबायलै बिराद गोथाव मोनबाय बरिया